लोगोफोर नायदो बारिया लोमजोबखाबाय ओमफ्राय बै लामाथिंबो लोमजोबबाय आरो खबेजिला जागोन दे र' दे जल्दी आइथो जानो जाय नाङा हे फोजोबजोबसिगोन होनदों ना खोनाया दे गाखालाजोब्बाय आंखौ सानैबो लोगोफोर आंखौ गाखालाजोब्बाय मोनबाय गोथांसै बे जा गोखैसो फट' लादोंना भिडिअ खालामदो स' नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर नोंथांमोना हाय लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बेक टु माय चेनेल स' लोगोफोर नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव फिन बरायहरफिनबाय ओमफ्राय लोगोफोरनिया दैबानाया सेस लोमजोबखाबाय जोंहानि बारिफोरखौ ओमफ्राय जोंहानिल' नङा माने जोंनि गामिखौनो लोमजोबबाय आरो न' नायदो नोंथांमोना आं नोंथांमोन दिन्थिगोन मैया लोमजोबखाबाय सेस लोमजोबखाबाय बारिफोरखौ लोगोफोर नायदो बारिया लोमजोबखाबाय ओमफ्राय बै हाखराबो सेस लोमजोबखाबाय ओमफ्राय बै लामाथिंबो लोमजोबबाय आरो ओमफ्राय बै सिनाव खगेन मोननाव माने न'आव हाबजोबबाय बिसोरना दैया स' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो दिनै भिडिअखौ आं नोंथांमोननो शेयार खालामगोन मा जागोन ओमफ्राय दैबाना बोथोरबो थांनो मोनासै शुटिंबो खालामनो मोनासै जोङो अखा ओमफ्राय नै दैबानाया मोनफैबाय स' जि हायो आं नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन दिनै आंखौ खुबैनाबाय आखुखौ गोग्लैगोन ओइ लोगोफोरनिया जोंहानि नारेंआनिया जा थायखादो जानो फैबानो जाबाय नोंथांमोना आं मोनबा खोन्थाहरगोन नोंथांमोननो हनै थाइजोबदो फिनजय थौ दैबाना नायनो थाङो जोंहा बोरै मोनदो दैबाना जानायखाय मोजां मोनदो आयौ आरो लोमबावनायबा हामगौमोन मोजांसो मोनदों नों गथ'आ माने दैयाव थाबायनो मोनो नालाय ओंखायनो बियो मोजां मोनदों आरो जित्तानि लोमजानानै बुखारलांजागोन होनबासो गम मोनगोन बियो लोगोफोरनिया लामाखौ नायदो लोमजोबखाबाय लामाफ्रा नै मालाय फ्रिन्जयलानि न'आ लोगोफोर ओंखारसिगोन फ्रिन्जयलाहानि न' फ्रिन्जया अबे रुमाव थागोनबा फ्रिन्जय फ्रिन्जय न'आव बे मोनसेयाव उन्दुगोन नैयाव बेयाव थागोन बा मालाय स' लोगोफोर फाइनेलि आंनि चेनेला 20K साबस्क्राइबार कमप्लिट जाबाय स' नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर नोंथांमोना 20K कमप्लिट खालामना होनायनि थाखाय स' आसा खालामो नोंथांमोना बिदिनो सापर्ट खालामबाय थागोन होननानै ओमफ्राय आं दिनै जोबोद खुसि लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ 20K खालामना होबाय ओमफ्राय आं दा नै मेगि जागासिनो लोगोफोर माने फुंनिफ्राय ओंखाम जायाखै नालाय दैबानानि बोथोर खनसेयावनो जागोन होननानै माने जायाखै आरो 12थासोआव जागोन दा जोंहा ओंखामखौ दा संगासिनो दं ओंखामा जायाखै ओंखायनो मेगिखौनो संना जाथ'बाय माने अखाबो हागासिनो दैबानाबो ओंखायनो माने एसे खस्थ' जायो नालाय खामानि मावनो अखा बोथोर दैबो बाना माने सेस लोमजोब्बाय बारिफ्राबो ओंखायनो खनसेयावनो जादों आरो जोंहा ओंखामखौ बे साननिया लोगोफोरनिया फ्रिन्जय आंनि मेगिखौ सेनो फैदों माने दहाय बिसोरो माने फुङावनो जाखांबाय आरो माने आंनो दोनाखै बिसोरो ओमफ्राय हनै आंखौ नुनायखाय आं सेनो फैदों र' आं होगोन गावस्रा दहाय फुङावनो जाखांबाय माने आं दोनदिया बिसोरो ओमफ्राय आंसो गावनो बानायना जादों दा नो खबाइसेल' नों जाग्रो नङा मेगि होनबा लोगोफोर मा बुंनो मिन्थिखायो नोंथांमोना गासिबो माने मोजां मोनखायो मेगिखौ सोबनिबो फेभरेटखा जानो खिन्थु नांला जाजोबनानैसै ने उन्दुना आबै जानायखौनो खिथियो खिथि माने नोङो दहाय जाखांबाय आं दोनदिया प्लेटखौनो लाना खारबाय आं जाजोबनोसै जाजोबनाय नङा खबेजिला जागोन दे र' दे जल्दी आइथो जानो जाय नाङा हे फोजोबजोबसिगोन होनदों ना
Ini payah nak ke? फोजोबजोब्बाय आंनि मेगिखौ आयौ जे बुरजा जाबाय आं जल्दि हर लोगोफोरनि जाजोबना होबाय प्रिन्जया आंनि मेगिखौ मोनबाय फैनायो फै सानैबो फैलाय फैलाय फैदो अ आदाखौनो गियो गिनाङा आदाखौ दे गिनाङा आदाखौ माबे फैयो फुङाव मदाया फुङाव फैयो हाय होनदे हाय दे आं नामखौ खिथा दे नोंनियालाय नोंनिया रिचा निशिताया मा थाखोआव फरायो रिचायालाय इयाव फरायो माने स्कुल थांथ'वाखैनो नोङो दैबाना जानायखाय दलङा बायदों लोगोफोर नैया बिसोर सानैया जोंहानि बाजैनि बिदानि फिसाजो सानैबो हाय लोगोफोर दे दे मा खालामदों ओंखाम जाबानो जायाखै आदाया इथिं दोङो ओइथिं दोङो आदाया ओइ नै आदाया गाखोलाजोब्बाय आंखौ सानैबो लोगोफोर आंखौ गाखोलाजोब्बाय Wah, Risha, come on. Geglikan deh, Nishita. Geglikan. Naya, जोंना नारेंआ थाइदों नै नारेंआ मोनसिगोन. जानो फैदे मोनबा? जानो फैदे. दा गोथांसो जाया गोखैथार. मोनबा जागोन दे. मोनबा. गोथांसो बे जा. गोखैसो. दा जाया इखो गोखै. मोनबा जागोन मोनबा दे रिसा हाननाङा रिसा cuma do deh ha deh cuma जाबाय दे फैदो भिडिअखौ नायगोन लोगोफोर जों दा आब'मोनाव थाबायनो थांनो ओंखारदों बै जोंनि गामि खाथियावनो आरो बिसोरनि गामियाबो दैथोफारा होनना बुङो बेयाव जों दा थाबायनो थांनो ओंखारदों आब'मोनाव सान्दुं गुदुंबाय लोगोफोर बिराद मोजां नांदों सान्दुं दुंबायखाय मा सान्दुं गुदुंबाय सिखाराबाय आं सान्दुंबो दुंबाय लोगोफोर होनदों सान्दुंबो दुंबाय ओमफ्राय मोजां नांदों सान्दुं दुंनायखाय अखाया हागोबाय आरो ओमफ्राय दैयाबो रानबाय जोंना एसे लोगोफोर दैबाना जानाया माने अखाया जेनेबा हाफिननोबो हागौ हराव लोगोफोर मिन्थिया दा सान्दुं दुंदों आरो अखाया हानोबो हागौ हराव हाबाथाय जेनेबा दैबानाया फैफिनगोन दाथ' जेनेबा सान्दुं दुंबाय नालाय ओंखायनो रानबाय लोगोफोर थांनाय बोसोराव ना बेफोराव गासैयावबो दैबाना जाजोबखादोंमोन ओमफ्राय जा फबजोबना गालांखाबाय हनै दुब्लिखौ माइसो गायोमोन आरो बेयाव ओमफ्राय खासि हाग्रा रज'जोब्बाय नायदो ओमफ्राय नैया बेफोर जा गोदो दुब्लिखामोन लोगोफोर माइ गायजुन बेफोराव ओमफ्राय गायनो हाला फबजोबना गालांखाबाय थांनाय बोसोराव लोगोफोर जों दा आब'मोननिफ्राय फैबाय ओमफ्राय जों दा दैमा नायनो थांनायदों खाथियावनो माने बिथिं माने दैमाया बिराद जादोंमोन आरो लोगोफोर माने दैबानाया जों दा बेखौनो नायनो थांनि आब'नि फिसाजो सानै फैफादों जोंदो नैया गासैबो फैदों नायदो इथिं मोखाङा लाजिखायो सानैबो हनै दैमाया नाय लोगोफोर जा गोदोरखा हनै बेफोर लोमसावजोबबा दैबाना जाजोबखायो जोंना ओमफ्राय बैथि दलां बानायगासिनो ओंखारथ'वाखै दाब्लियाव हनै देन्जार ब्लग बानायसोदों ओमफ्राय बैथिबो मानो लाजिदो नाय निजोरा मा थाला बिलाय ready
हाब जाखाबाय नि दे मोजां सालायनाय इथे था आङो आयौ दे केमेरा सेयाखै स्माइल आं जालाला फटक लादोंना भिडिअ खालामदो भिडिअ नोंसोर लाजिना थानो ओंखायनो भिडिअ बानायदों आङो लोगोफोर ब्रिज गोदाना बेनो बानायगासिनो जाथ'वाखै बै ससेया जाबाय बेजा लोगोफोर तामुलपुरबो थांजायो आरो बे लामाजों दाब्लिया केन्सार जाखादों लोगोफोर नैया दलङा जा मोजां समायनाखा नायदो दैया जा बारिखादों लोगोफोर दैया स' लोगोफोर जों दा न'आव थांगासिनो एसे मोनाबाय लोगोफोर अखा हानो हागौ ओंखायनो जों दा न'आव थांसै आरो स' लोगोफोर बिसोरबो थांबाय आब'नि फिसाजो मोना ओमफ्राय जोंबो दा न'आव थांगासिनो आरो थाबाय थांगासिनो दा स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोनखौ आं मोनसे गुबुन भिडिअ लोगो मोनलायसिगोन आंनि नेक्स्ट भिडिअ स' दिनैनि भिडिअखौ नायनानै बोरै मोन्दों नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे साबस्क्राइबबो खालामना थां ओमफ्राय जायफोर अलरेडि खालामखादो थेंक इउ स' माच नोंथांमोननिसिम आरो नोंथांमोनाथ' आंनि चेनेलखौ 20K साबस्क्राइबार खालामना होबा बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर नोंथांमोननिसिम आसा खालामो आरो थाबैनो आंनि चेनेलखौ 50K खालामना होगोन होननानै स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि थाखाय दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन टाटा बाय बाय एन्ड लाभ इउ अल